आरोबाव मणिपुराव दाबो अर जोंदों आरो सानै दाय गैयै सुबुंनि जिउ खहा। थांनाय 15 आगस्त खालारावसो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिल्लीनिफ्राय सा सानजा आरो मणिपुरनि गोजोन बाथ्रा आरो बुंदोंमोन दि मणिपुराव दायो लासै लासैनो गोजोन आरो खौसेथिनि बार बारबाय, गोजोन फैफिनगासिनो दं होननानै। लेकिन कुछ दिनों से लगातार शांति की खबरें आ रही हैं। नाथाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बुंनाय बायदि सानब्रै जायैनि सिगांनो फिन आरोबाव मणिपुराव दुंहाव थासारि, फिन आरोबाव मणिपुर रायजोआव कुकी आरो मिथि हारिनि गेजेराव जिउ जोबलायनाय, न' बां सावलायनाय बांनायनिफ्राय बांगासिनोसो दं। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि मणिपुर रायजोआव फिन आरोबाव कुकी आरो मिथि हारिनि गेजेराव दाङाबाजिया जाफिननो हमदों। फिन आरोबाव सानै दाय गैयै सुबुंनि जिउ जोबनायनि खौराङा गोसारगासिनो दं। दिनैनि समाव मणिपुर रायजोनि जा थासारि आरो जा जाथाय जागासिनो दं बेखौ हादरनि खना खनला गासैबो सावरायजासै, नाथाय दासिमबो मणिपुर रायजोनि गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हानायखौ नुनाय जायाखै। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।